हेलो लोगोफोर गुड इभिनिं टु यु अल लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआ जादों नोंथांमोना माने थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जे आं मानि बागै भिडिअखौ लाबोनो नागिरदों जे नैबे बर' हिन्जावफोर ना बिथांमोना मोजां खामानि मावनो आखायाव लादों मानो होननानै बुङोबा बिथांमोना दिनै जोंनि बर' हारिनि गोबां बेफोरबायदिनो माने बर' हौवाफ्रा बेफोरबायदिनो हारसा हिन्जाव लानाय उराव हिन्जाव लानाय नै बेफोरबायदि दङना जोंनि बर'आवबो नंगौना नङा सोरबाबा नेपालि हिन्जाव लानाय सोरबाबा बाङालि हिन्जाव लानाय नै बेफोरबायदि आरोना थ' लोगोफोर बेफोरबायदिखौ माने बिथांमोनाथ' माने जोंनि बर' हौवाजों हाबा जानानै माने जोंनि बर' हौवानि माने आयेनखौ मानिनो हाया खायसे मानिया नै बेफोरबायदि दङ आरोना माखासेया मानिया आरोना थ' बांसिनानो माने मानिया होननानै बुंनांगोन आरोना मानो होननानै बुङोबा बिसोरो गावसिनि गोसो बायदि खालामफैयो आरोना माने जोंनि बर' हारिनि माने न'खराव फैनानै हाबा जाफैनानै बेफोरबायदिनो फिसाफोरखौबो माने दखना गानहोआ आरो गावसोरबो गाना नै बेफोरबायदि आरोना माने जोंनि बर' हारिखौ माने सनमान दोना आरोना नै बेफोरबायदि माने गावसिनि हारिनि गावसोर जा गोसो नै बेखौ खालामो आरोना बिसोरो माने जोंनि बर' हारिखौ जेबो मिनिं दोना आरोना गावसोर जे बर' जाफैबाय नै बेफोरबायदिबो साना आरोना थ' बेखायनो लोगोफोर माने नोंथांमोननि सापर्टखौ आं लुबैदों माने नोंथांमोना मा सानो बेनि बागै नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालाम थ' बे भिडिअखौ बयबो नुनायनि माने नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जे बिथांमोना जे मोनसे हाबाफारि लादों जे बर' हौवाजों हाबा जानाय हिन्जावफोरखौ माने जायफोरानाखि दख'नाफोर गाना जोंनि बर' हारिनि नियमखौ मानिया नै बेफोरखौ माने मानिहोनो थाखाय नैबे हिन्जावफोरा माने आखायाव लानाय जादों आरोना थ' आं जोबोर मोजां मोनदों थ' बेफोरबायदि खालामाबा जोंनि बर' हारिखौ माने खोमालांनो नाजागोन नंगौना नङा जोंनि बर' रावा गोमालांगोन थ' बेखायनो आं बिथांमोनखौ जोबोर मोजां मोनदों लोगोफोर थ' नोंथांमोना माबायदि मोनदों थ' कमेन्ट खालामहर लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंबा मोजां मोनदों मोजां मोनाखैबा मोनाखै थ' कमेन्ट खालामहर आरोना माने मानो होननानै बुङोबा नोंथांमोना बुंबासो आंबो मिथिगोन नंगौना नङा लोगोफोर थ' बेखायनो नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालाम जे आंनि भिडिअखौ बयबो नुहैनाय बायदि जे जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनो मोजां थांना थानाय बायदि आरोना थ' लोगोफोर मा होनबावनो ना जोंनि बर' मानसिफोरखौ माने बेलेग हारिफ्रा मुगैयो नै बेफोरबायदिनो आरोना माने आं बेखौ बुङाखै जे जोंनि बर'आव फैयोबा गासिबो बेबायदि जानांगौ आरोना मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हिन्जावफोराबो बेलेग हारिनाव थाङोबा माने बिसिनि धोरोमखौ फालिहैथों आरोना नै आंनि साननाया बेनो आरोना माने बिसोरबो जोंनि बर' हौवा लाफैयोबा माने बिसोरबो फालिथों जोंनि बर' हौवाफोरनि नियमखौ आरो जेन'बा जोंनि बर' हिन्जावफ्राबो हारसा हौवा लायोबा बिसोरनि नियमखौ माने फालिहैथों आरोना थ' आंनि साननाया बेनो आरोना थ' नोंथांमोना मा सानदों लोगोफोर कमेन्ट खालाम लोगोफोर जे आंनि बुंनाया राइट ना रं थ' आं मोजांखौ बुंदों ना गाज्रिखौ बुंदों नोंथांमोना कमेन्ट खालामबासो मिथिगोन लोगोफोर थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोननि थाखाय नेक्स्ट भिडिअ लाबावगोन थ' बेनोसै आरोना बाय बाय लोगोफोर see you on the next video